गेसाव गोफोन थाइसेयानो जाबावोमोन ओमफ्राय गोमोन थाइनै गोमोन बेबो गेसाव गोजाल' जाथोंसै गोथाङाबो गेसाव जायो नामा जायो सिगांखौ इस्रायामोन मोनसेबो दा गेसाव जाजोबदोंसै आरो माबाखौ खाजि लगायगोन मोनजाना मोनजा आं गोखै जानो हाया हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि दिनैनि मनजिता बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे गोदानै बरायलायबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरोना ओमफ्राय जोङो बेरायनो फैदों आरोना लोगो सासेनावहाय नै सानैजोंहाय बेरायनो फैदों जों थाइजौ लाबोफालायलायनानै लोगो सासेया बिहरदों नालाय ओमफ्राय दा जों बेखौनो हागासिनो नै लोगोआ ओमफ्राय आंहा भिडिअ बानायग्रा आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोआ मा होनो थाइजौ जाम्बा होननानै हरदोंमोन आरोना एरलाना हरनायानो दख'नायावसो गोलैबाय आरोना लोगोफोर दख'नायाव गोलैबाय ओमफ्राय जा मिनिबाय आरोना जोङो दसे ओमफ्राय लोगोनावहाय दै बिदोंमोन आरोना दैखौहाय लाबोबाय नै लोगोआ ओमफ्राय दायो लोंबाय आरोना लोगोफोर नोगोद मेंबाय आरोना जोङो साइकेलजोंसो फैदों ओमफ्राय हाजो दावलाबाय थायो नै एसे एनै रायलायबानो ओमफ्राय जा मेंबाय ओमफ्राय अखाबो सिजाबोदों आरोना लोगोफोर अखा सिजानानै खानायाबो सिदोब सिदोब जाजोब्बाय लोगोआबो लोंबाय नै खाजि लगायनानै जानोसै आरोना लोगोफोर दिनै एसे थान्दायाथ' मा होननांगौ जायखिजाया बोथोरा एसे मोजां आरोना होमबाबो बिराद हाव हावथार गरमथार आरोना लोगोफोर मानो सान्दुं बारा गैयामोन होमबाबो बिराद दोहो दोहो गरम बेरायनो होननानै फैबाय आरोना जों सान्दुं गैयैखाय ओमफ्राय दायो नायलांदो आरोना लोगोफोर मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो लोगोफोर ओमफ्राय गोदानै फैदोंबा अननानैहाय साबस्क्राइब खालामनानै होलां ओमफ्राय आं सबखौबो सापर्ट खालामफिनजोबगोन आरोना लोगोफोर नोंसोरो कमेन्ट हरनानै दोनबानो आङो मिन्थिगोन कमेन्ट हरालासिनो साबस्क्राइब खालामबाथाय आङो मिन्थिया आरोना लोगोफोर ओंखायनो साबस्क्राइब खालामनानैहाय साबस्क्राइब खालामबाय होननानै कमेन्ट हरनानै दोननांगौ आगैमोन होमबाना आङो मिन्थिजोबगोन आरोना मिन्थिगोन आङो बेक हरफिनगोन लोगोफोर आं दा बारा एक्टिभ जानो हायाखै आरोना इउटुबावहाय आङो भिडिअ बानायनायाबो बिराद गोबावथारसैमोन आरोना दिनैसो आङो भिडिअ बानायबाय ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला नायलांदो ओमफ्राय जोङो नै गोमोनखौसो हाग्रोदों आरोना लोगोफोर जों बेखौ जाग्रोनो ओमफ्राय दा बे गोथां थाइब्रैखौहाय दा लगायगोन आरोना हाग्रोनोसै नैबे लोगोनावनो फैदों दै नैबे दाहाबालांनायनाव दा नुगोन र' नोंथांमोना नैबे सासेयासो मोजां सिनायो आरोना लोगोफोर आंहा फैफालाबायदोंसो ओरैनो बेरायनो थाइजौ खाजिखौबो नै इसानियानो बिहरदों आरोना नैबे सानिफ्रायनो नैबे हाबाय थानायनिफ्रायनो लाबोदों जोंहानाथ' थाइजौआनो गैबावा दङमोन दंनाया ओमफ्राय खाजि जाबायना जोंहा खननै मानि जाबाय बहुद गोखै आरोना जोंहाना गोमोनबाबो जानो हाया जोंहा थाइजौखौहाय दा बेखौहाय आंनो हरसिगोन आरो नायो एसे जानानै नायनोसै आंबो माबायदि दहाय जादोंमोन दहाय जानाया बिराद गोसाव गोजा मोनजायाखैनो आङो एसेल' मोनजादों बेखौ जानोसै जानानै नायनोसै आरोना आं लोगोफोर नायदो गोथावमोन ना गोथावमोन गेसाव गोजा सासेनो जानो दोननो नङाबा एसे मोनहांबानो गोदै नालाय बियो मोनहांबासो गोथाव ओमफ्राय ओंखायनो गेसाव जायो गोथावानो आरोना लोगोफोर गोदैखायनो गेसाव जाजोबो खोमा थाइजौआ मा होनो आरो दालाय दानखाबानो थाइजौ फिथाइया गेसाव जाखायोनो गोथांबाबो दुखु मोनोनो बिफांफोरा मानसिफ्रा होनो आरोना नंगौदां नंनायालाय थाइब्रैखौ लगायनोसै ना बेबो गोमोनफिनदां एसे एसे मोनथांग्रा जों आयु जा सिल सिल खामनाय गेसाव गैयामोन बिराद जालाबायोमोन जोंना हले ओरैबायदि गोखै जायनो खनसे जानांगौ ना जाजोबखायो बार गोथाव मोनबा गेसाव गैया बिराद गोखै गोमोनबाबो गोखै जानो हाया ओमफ्राय दाख्लै खननै खाजि जाबायना ओमफ्राय जोब्बाय बारा थायाखै देग्लाय बहुत खम जेबो गैया जाहानाव थाइजौआबो एसेल' थाइबाय ओमफ्राय ओंखाम थाइजौ दङ बेबो थाइनै नामा थाइख'ना दंमोन ओमफ्राय मैयानो दाख्लै दल फिसिरबाय रानिया जाबाय हारसिं दिनै मोनसे जाबोनबा जायो नोंहाबो मोनसे जाबोदों अखा सिजाबोनानै आरो गोखै जानानै लोमजासिनसो नामाथाय दोनदो बेखौ जादो नोङो
होयो बे जाबाय जों जाया ओमफ्राय जोंनि आं सोलाय मोनजाबाय थाखायो जायासै आं मानसिफ्रासो लांनानै उनाव जोब्बासो नागिरदो आं लिसुखौबो गैला दा नागिरहैबाय थाबाय समाव जाया ओमफ्राय जोबजोब्बाथाय खाराव माराव आयो ओरैबायदि जागोन आं होनबाय थादों बेबो दङ आंलाय गैया सानदों आं न'सियाव दंमोन ओरै गोमोन जानो बाय नै मादा दोनदां नोंनो नोंबो जागोन होयो जिरायथ' जिराय दा राखांबा रायलायगोन दा बेंथ'वाखै नै लोगोआ नुबाय दा लोगोआ नै नावनो दायो हाखांसिगोन आरोना नै ओमफ्राय मिक्स खालामगासिनो मा होनो बिदिखौ फिसा फिसा हख'गासिनो आरोना लोगोफोर थाइजौ फिथाइखौ खाजि लगायसिगोन ओमफ्राय नै मालाय लोगोआ जोंनिया टिउसन लायोनो टिउसन गथ'फ्रा फैजोब्बाय नै टिउसन लाग्राफोरा जेखौ जाखांबा लासिगोन आरोना नै बिमाफोराबो दोनफैदों नै लामादोंसो लाना होनबाबो लादो आंखौ बारा नेहा खावसेनानै मोजां खोमाहाय बिदि जाबाबो जायोमोनहाय गैला माबाया बारा जागौमोन ना गेसाव गैयाबा जायो लाबोनानै साफिदों होननानै गोखै जानानै लोंजागोन दां थांनोसैबा जोङो ककिलानि साइकेल गानानै होबोदों जों नै मादैमोना सोंगुलायबाय जोंखौ बबेनिसो सिनाया नालाय जोङो खिथाबाय आरोना ओमफ्राय नै लोंना लोगोआ एकदमबारे हख'गासिनो फिसा फिसानो ओमफ्राय गोदा ओरैनो गेसावसो ओंखारबावबाय नै गेजेराव थाखुमादों आरोना बै जाजायै जेबो नङा बे हरांखानो हानानै होबाय आङो ओमफ्राय नै लोगोनाव थाम्फै अरदोंनो मा होनो बोथोरा एसे सान्दुं गैया नालाय लोगोफोर ओमफ्राय अखा हादोङो बोरैबा गरम हावनो ओमफ्राय थाम्फैयाथ' थाखागोन ना दाबायदियाव जाखायो दैज्लां समाव थाम्फै बिराद जाखायो गेसाव एसे एनै थाफाबाय आरोना ओमफ्राय माबागासिनो हनै बेबो दंसोखि दंमारोमोन खिन्थु ओमफ्राय नै आङो माबानानै हानानै होबाय ओमफ्राय नै दायो लोगोआ बानलु देना लायनानै नै लगायफैबाय ओमफ्राय दायो राननोसै लोगोफोर जानोसै बाव नोंसोर खुदैगलायसिगोन दे लोगोफोर आंथ' इजों खनथाम जानोसै न'आव खननै जाखांबाय आरोना जों न'निखौनो बिराद गोखै जोंना न'निया ओमफ्राय नै बेथ' बारा गोखैयानो नङा बेनि गोमो मोनबायमोन आरोना लोगोफोर बेयो मोनथांग्रा जाखाबायमोन ओमफ्राय नै बिसोरो मादैमोनहा जानो हाबावासोनो गोखैखौहाय ओमफ्राय दायो राननोसै नोंथांमोना नायलांदो नै गथ'फोराबो दङ लोगोआनि मालाय बिन्दास मबाइल नायगासिनो ओमफ्राय नै थालिर लायलायबाय आरोना लोगोआ जोंना बेसानिनो न' आरोना बेसानावनो बेरायफैदों जोङो थालिराव लायाव जानोसै आरोना लोगोफोर नै मालाय आसफल बिफाङा थाइसोदों आसफल थायदों जोंहाथ' आसफलानो गैस्रायानो ओमफ्राय नै मालाय फुल बागाना बरियानो जोम जुम खालामलायनानै दिन्थिबाय आङो खानायानो सिजोब्बाय हा एसे अखा हानायावनो सिबोजोब्बाय जों सानैजों नै सासे फैबावबाय आरोना ओरैहाय टिउसन लायो नालाय फिसाजो आरोना इ सासे बिमाफ्रा दोनबोयो मालाय सान्दुं गैयाबाबो बहुद गरम ओमफ्राय लोगोखौ नै लाहोबाय आरोना आंखौ राननो खिथानायखाय आङो दा राननोसै आरोना सामुसिनो साम'से आदा होग्रो नायलांदो नोंथांमोना मोनसेल' होगाबाय गासिबो मोननै हो आदा माबा मोनसे आदा नि जोंना लोगोआ मोननै आदा होनो खिथादों आरोना ओमफ्राय आं होनोसै प्लेटआव दै दं नै इयाव मोनसे होनांगौ नो प्लेटआव इधर डार्लिं नै नालाय बेयाव सोन्दों बारा होयियाव मोनसे होबाव आरो मोनसेबाव हो बेयाव माबा आमायनो लांगोन खोमा दे जादो नोंसोर बे मोनसेखौ जाग्रो दा गारबाथाय मोनबायसो
गोखैथार बेबो जारा जेबो जायाखैलै बेयाव होदो मोनजाया एसे गोखै जादों जे जा गोरलैफ्रा हायोहाय नै बे प्लेटआ लांदो सोरनो होनो नागिरदोंमोन जोंनाथ' जि जायो जादो दे गाबाव हाना जाबाय दे जा नैबे आंनिनो बिसोरनि मोनसे आइले नै हेल' बैनिमोन दा गावखौ खांख्रा आन्दोलाबावबाय टिउसन लायनो थांनो नागिरदों ना माथो साम'सो जानाय बिदि नांबाय नामा गोखै जानो हायाहाय आंबो हाला नै बांद्राय गोखै जायाखै जानोला साम'सा खावबाय आहोला खनसेयावनो खैबाय आंना मैयाना खाराखै आं बारा जाखाया मैयाबो खननै ना मा जादोंमोन संख्रि नांगौ सोर संख्रि बिदों जाखादों गोथाव जानो हायो बिदिखौ गारिफोरखौ हायो आं बिदि थाइजौखौ हानो नागिराखै आं जेबो हाया गोखै माबा गोदैल' जायो हाय लोगोफोर नै माबा स्कुलावसो बेरायनो फैलायबायबाय जोङो थाइजौ जाखांनानै आयु नै स्कुलावसो सनापुर स्कुलाव बेरायनो फैबाय वाव नै माथारियावसो बेरायनो फैबाय ओमफ्राय नै सनापुर स्कुलावसो फैबाय नै ग्लाब लाबाय थायो नुदों लाजि गुसु अबाव एयाव बानायदों आरो बिसोरो भिडिअखौ खम ओरै गिदिंलायथारा बिसोरो ओरै गिदिंलायथारो नोंखौ लायाखै आं खाबाय नै इसिनाव फैदों आरो जोङो बेरायनो थाइजौखौबो लाबोफाखादों हा लानोसै बेखौ लानोसै मोननैसोनो सनापुर स्कुलाव फैफेरनो मोनखायाखै आय हा अरे र' खोन्थाजोबनि आं नोंसिनो नै सनापुर स्कुल आरोना लोगोफोर ओरैजेबो दं नामा आंथ' फरायफेराखै सनापुर बिनानावमोन हाबो आरोना इयाव सनापुराव बिनानाव सानै दंना आंहा इसोर फरायफैयो इयाव नै मोनामदोंहाय बिथिं हासुदैनो हाग्रा रुजोब्बाय नै आनै सानैया मालाय रिल्स बानायनो नागिरदों नै ओरैहाय माबा माबि दं दैया बेयावनो मोनो होनदो औ मा गोलैखो नै फायखाना खोमा हायो नै वाटार साप्लाय दं इयावबो मालाय हाय रिल्स बानायसै जोंहा लोगोफोर जों साथाम नामा इयो नैबे ओमफ्राय इयो जोंनि जोहोलावफोर मादो जावजादो गेजेराव थानाया आंनि दल दामग्राया नै दल दामग्रा आंना नैबे पिंकिनि सेरजा हुनाया ओमफ्राय आंनि सेरजा हुनाया सुनाया Oh my god मासि किउट होनदो नायदो नै दासो समायदों दा मेगनानो दासो समायदों दा मास्क गानबाय नामा नोङो बैयाव लिरनाय सेफटिनि दे फुल सेफटि गोलोमफ्रुजोब्बाय आङो दसे थानानै थांसै आरोना जोङो लोगोफोर ओरैनो बेरायनो फैलाबायदोंमोन माथो खालामनो आरोना दिनै थान्दाखाय फैबाय आरोना बेरायनो ओमफ्राय मैया दाखालिथ' अयथासार गरम ओमफ्राय आं ब्लग बानायाबो गोबाव जाथारबायमोन आरोना ओमफ्राय दिनै बानायबाय ससे आरो सोरबो ब्लगार गोजा
लाफेरैनि माबा रोङानो ओरै जाब्ला ओइ नोंना रिल्सबो बानाय जायो रोंदोंब्रा गोलोमफुजोब्बायलै मालाय जि ओरै बानायसैना नै लोगोफोर सेल्फि स्टेन्ड लाफेरैनि खोथा लोगोआ लाफादोंमोन आरोना ओमफ्राय बावनानै दासो लानो रोंदों ओमफ्राय जि खुसियानो नायजाला दिनैसो लाफेरनायनि खोथा नालाय मिनिग्लाबलागासिनो हेलौ गाइस नै दायो जों सनापुर स्कुलाव दंफैयो ओमफ्राय नोंथांमोननो आङो भिउखौहाय दिन्थिनोसै आरोना नायदों हेलौ हेलौ गाइस आइ खर' गिदिंजोब्बाय सेल्फि स्टेन्ड मोनसे लागोनि बेसेरा बायनानै हरदों सनापुर स्कुलाव मनजिता बिथुबाय दाना बिथुबाय बिल' नै टिभिबो दङ सनापुर स्कुलाव टाटा स्काइ दे टाटा प्ले नोंसिना फरायनो रोङां बायदि मोनदोंना गोदो दंखायोमोन ना टाटा स्काइ दंमोनथ' जोंहा मालाय टाटा स्काइखौ गोसोआव दं नालाय बियो मिनिबाय थायो आंखौ फट' लायासै दे फट' लानोसै लाया नोंखौ हगारबाय थागोन आरो आंखौ लादो नामा नोङो गोलोमफ्रुजोब्बाय नै लाबाय नै लाजाबाय सोंग्रा नोङो माबायदि मोनदों दे लोगोफोर ओमफ्राय थाब थांनोसै होननाया जायासै आरोना लोगोफोर मोनाबोलायलायबाय आरोना जोङो ओमफ्राय मा होनो रिल्स बानायनानै मोनाबाय आरोना लोगोफोर मोनाखाबायमोन मोनानायालाय ओमफ्राय लोगोआ कक्लेनखा आरोना कक्लेयाव दोनबोबायखो ओमफ्राय आंहा दा हारसिं जाबाय आरोना लोगोफोर आं हारसिं गिखाया आरोना लोगोफोर थांनोसै आं दायो हारसिं बाय बाय